Hello लोगोफोर Good morning जोंहा नै रानिजों गुलुजोंखौ बाहेरायाव लांनांगौ आरोना बिसोर बाहेरायावसो माने खियो आरो दा बिसोरखौ लांनो जों रेडि जागासिनो दं मर्निं सिस्टारबो ओमफ्राय जोङो दा ओंखारलांसै आरो बाहेरायाव गाबगासिनो दा जों एसे माने मोखाङाव क्रिम फुननाया एसे लेट जाबाय आरोना मर्निं वाक खालामथावथाव माने बाहेरायाव लाङो आरोखि सामफ्रामबो दैलि ओमफ्राय दा जों ओंखारगासिनो दं नायबाय थादो बिथांमोना थौदो जोंना गुलुआ देलायनायखौहाय बिराद नायखायो मिनिथावखा गुलुआ नै नेगासिनो दङ थौ गुलु थौ दा सिखारदो येस गुड बय येस थौ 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 खारखायोल' नायलाय नानिया लामाया गाज्रिथार अखा हानायखाय आगोलावखा आङो Sudah. Ini मानसि दंना बिसोरो गुलुखौहाय माने हाजोआव खिजानो होयोना गावसोरनि माबायावहाय गामियाव लामासो ओमफ्राय माबा थौदो हाया गुलु माला हलाय नै एखेबारे फिसाखौ माबाया गुलुआ माबा खालामगोनदां साननानै बिराद बेङो आरो लामायावहाय सानै बाइकजों दंमोन बिसोरो खिसिगोन बियो रानिया साइडआव दोनथ'दो साइडआव दोनथ' र' आरो लेथ्रा खियो बे साइडआव थाद'नो नागिरबाय बे खिनो नागिरबाय आरोना बाय रानिया र' खिबावगोन आरोबाव गुलुआ खियाखै दाबो फैद' आजा दा नै जिरायगासिनो रानिखौ लानानै बै हाजोबो नुहुरो इलाय बे माबा साफ्राखादाव ओमफ्राय हाजो नुहुरबाय ओमफ्राय नैबे बैयोहाय गोथै सावो नैबे बैयो हबे औ नै औ बे बेयावनो स्र' हरजोबखायो साफा लाखियो बरियानो बेयावनो सावफैजोबो आरो ओमफ्राय औ दैयाबो बिदिनो गुबुंले फैयो ओइ माबानि सरगनिफ्राय बोहैबोयो बिसिम दा एसे साफायैनो दङ बांद्राय गुबुंले नङा आरो ओमफ्राय ओरै नायनो फै ओरै फै हा बिथिं माइ गाया बिथिं गायो बैलाय ओइथिं दुब्लि दं ओइयाव गायो ओइलाय बे साइडजों गासैबो दुब्लिजोब ओमफ्राय बेबो नै दुब्लिना दा गासिबो बेयावनो मेला जायो नै दा गासिबो न' जाफैबाय नै साइडआव न' जाफैजोब्बाय औ ओइ दुब्लि बारियावनो न' लुजोब्बाय ओमफ्राय नै बैहाय मन्दिर बेनो कालि मन्दिरा कालि ससानि मन्दिरा बे नै ओइ जोंनाव थायोमोन ओइलाय बगलला नाम दोनदों फै नायनोबा सैमाया औ जोङो दा खयथा जाखोथाय दा मास्टारसो मा नों मलायाखै माबा टाइमा दासो मा जादों 7था जालायबाय जोङो ओंखारबोनायजों बेनिफ्राय फुंसोना फैबावो आङो माबायावनो ओंखारो आं 5टा
5टासिमाव बयबो ओंखारजोबखायो ओमफ्राय बे लामा सेर सेरनि मानसिफ्रा माने गुलुआ लामा एसे हासुयो खियो नालाय बेखौनो खोब रागा जोंथारो ओंखायनो आं फुङाव फैग्रा खियो खोमायो आङो खि खोमाखायो आं मिन्थिखाया खि खोमानायखौ ओंखायनो आङो लेट ओंखारा आरो दा नै जोङो ओंखारफिननोसै थांफिननोसै जोङो रुमाव दा ओंखारफिनबाय जों बेनिफ्राय फुङाव दैनि फैखायो बेयावहाय फैद' रानि थ'द' बिराद बायदिसिना मोनामसुयो बियो सेकेन्ड बायद'ल' बोरमाया गिदांखारबाय बोरमाया गिदांखारबावो रानिखौ मा एसे नाहरफिनबावो नायलाय मा साननानै नाहरफिनदों आरोखि बे बोरमाया नै गुफुर नालाय माने मा बुस्थु होननानै साननानै बिसोरो नायगोमोलायो बोरमाबो मोसौबो आसुरितसो होलांबावबाय लागा लांफैथावबाव बोरमाया नै मा मिन्थावखा र' एसे देखायनि बोरमायाबो देन्जारसो हा बोनानै लाखि रानिखौ सोलाव नायहरफिनलायलायबाव नै दाव मालाबा फैनानै थाफैनानै दं जाम्बा दासो गाबबाय नोङो गावहा मानो फैया जाम्बा बुरबक मानो फैया नोङो गावखौ माबानानै फैबाय जे ना बैथिं थांफिनबावनो ओरै सोरनाहा सर'गाजों फैदा गुलु फैदा हायबायसो बियो गेटखौ माबाबो थांजोबबो नङाबा दा जों फैफिनबा दाउ फैनांगौ बोरमा फैनांगौ होबोगोन बे जों गासिबो जाहोजोबो नै गेसाव जेबो दा खालामखा थौ गेसाव रानिखौ बेंनांगौसो अरोमोन बियो एखेबारे जेलेस जायो दा बेंबायसो बे गेसावहायलाय फैफाखायो जेरावखि थाङानो गेसाव दे बेस्रा बेमारा हामनो रोंलाना ओमफ्राय फाहामनोबो आरो बिराद माबा लासिगोन बेखौहाय ओंखायनो जेबो माबा गैखाया नालाय बिदि थाबायनोबो हायो मानोबो हायो जानोबो हायो ओंखायनो माने फाहामनाय जायाखै आरो बेखौ जोंनिबो नङा ओइ खाथिनिसोमोन आरो दा बिस्रा होहरबाय बेमार जानायखाय ओमफ्राय दा जोंनि लामायाव थाबाय थायो आरो गेटआवहाय रानिया सिखिबावगोन नामा बेलाय दा माबाजों साखा लामनानै फैबाय साखानो खिन्थु ओरैबो लामाया बायजोबो हमथाना लासै स्कुटि देन्जारखासो सेस सोबजोबो माबानो हाखाया गोथारै थाबाय नोङो लाखिबाव एसे हमथाबाव आरोबाव फानबाव गुसुं फान देन्जारसो बाइकबो थांनो हाया स्कुटिबो थांनो हाया साइकेल थांनो हाया आरो बोरैबा अखाबो नायबाय थायो आरो दखानाव जोंहा माबा लांफानांसिगोन गाइखेर एफा गरम होखोहाय फै बेहाय दा र' बेयाव थाबथाबोसो गावखौ नायथों नायनोसो फन थांगोन माखौ
रानिखौ नायगोमो ओमफ्राय बिदिनो बारा सैमा फिसिनो रोङा नालाय मानसिफ्रा एखेबारे नायगोमोजोबखायो आरो मोनबा लागौ होनाय जायो जा मोजां रायलायोमोन फार्स्ट ओंखारजेननायावथ' न'निफ्राय ओंखारजेनबा दा बिराद फसायो फार्स्ट टाइम लांफादों जोंनि माबा गुलु बायदि औ दं मासे दङ जोंनि गुलु बायदि मेरला दाउला जोंनि बायदिथार दा ओमफ्राय फाननानै दोनखायो बिसोराबो सेम जोंनि गुलु बायदि ना ओमफ्राय दखानाव हाबनि नै दखाना गिदिरथार आं बेनिफ्राय लायो आरो ना দোকানটো ডাঙৰ আছে ইয়াৰ পৰা মই বস্তুখিনি চব লওঁ আৰু लागासिनो जोङो फैसा 950 टटेल 950 दे लादो 950 ना ओके dia mau kota apa baru ini kali di maksud dia oh dia kata dia baik babe cycle babe kayu yang hai beda Rane jaldi Terus baru besok kayak gitu, besok kayak seri yo mana sandeng sih? Lalu nada gila. Ini kelamannya saya terbaik dah. Terbaik ni. Hanggas ni jangan nak ada deh. Saling ini. Dah berapa skip lah juga. Raskira जाहैबाय जोंनि फेभारेट जाग्रा नालाय लाबाय आरो मर्निं ब्रेकफास्ट रानीजों बोजाबाय रानीजों बोथ्रोद जाबाय सरि गोलोमलायबायलै फुरा थाबायनानै हा? औ आरो बिदि फुं-फुङाव थाबायनांगौ माने फुं-फुङाव दैलि ओंखारखायो आरो आं ओमफ्राय ओरै केमेरासो हमनो ना ओरै रानिखौसो हमनो ना गुलुखौसो सामलायनो बिराद जारला जायो फैयो जों मोनफैबाय रुमावहाय एस गुलुआ थांबाय नि गावहानो दानो दस्रा सैमाफोरखौ सोंनानै जाबाय दा नै जाबाय बुल' लोंलानो हा दै लोंला लोंनाय नंला नै जों दा बेरायखांनानै फैनानै साहा लोंनो फुदुंबाय गोथावनो नै बिनानावा साहा गोथाव फुदुङो साहाखौहाय ओरैनो फुदुंहैयो आं गासिबो लोंबाय जों दा मोजां मोनदों दा फुङाव थाबायनानै मोजां मोनो फ्रेसनो ओमफ्राय सानजौजासे उन्दुबाथाय देहाखौ दुरबल मोनो खिन्थु ओंखायनो फुङाव सिखारबा फ्रेस मोनो आरो देहाखौहाय मोजां मोनो जोंहा न'फ्राव थाबा थाबायनानै जाया बेलाय ओंखायनो दुरबल मोनो फुङाव थाबायनांगौ सिखारनानै होमबानो बिराद मोजां मोनो आरो देहाखौ ओमफ्राय दा दुगैनांगौमोन थाबायखांनानै फैनानै गोलोमनानै दुगैनांगौ आरो ओमफ्राय
दा टाइमा एसे सर्टकाट जाबाय दा संनायनिबो लाहार फाहार खालामनांगौ नालाय जों दुगैथ'वासै खालि ड्रेसखौल' जोङो चेन्ज खालामबाय गोलोमबाय ना ओमफ्राय दाहाय दुगैनोसै साहा लोंग्रोनोसै होननानै रोंग्रोबाय आरो दं गाबोनबो ओंखारबाव लेथ्रा जायो नङाबा गोबाव गोबाव उन्दुबाय थाबा सिखारजेननायाव जा सिखारबाय ओमफ्राय मोखां सुनानै थांबा थान्दा मोनो मोजांनो उन्दुफिननो बालायलायो ओमफ्राय नों जेला माबायो होमबा सिखारनो बादों बिदि सानबाय थायो आरो सिखारदावाबा सिखारजेननायाव हाया मोनथारो ओमफ्राय नों सिखारदावलाय दिनै खेबसे सिखारदावबायना गाबोन सिखारदावदो ओमफ्राय सिखारनो लुबैबाय थागोनसो आरो नोङो बेबायदिसो माने उन्दुनो बाखायो आरो बिदि सिखारदावबाथाय सिखारनो हाबानो मोखां सुखांबानो माबा उन्दुफिननो बायो औ आंहा बांसिन लादों नै साहाखौ आंहा बांसिन लोंखायो नालाय बांद्राय औ बे बारा लोंखाया दा आंनो बुरजा नांगौ आरो फुंफ्रावहाय एसे बुरजा नांखागौ ओमफ्राय बेलासियाव एसेबाबो जायो आरो फुङाव एसे बुरजा नांगौ आंनो ओमफ्राय मा रायलायद' खोथायानो फैयासै फुंखाय खोथा फुंखाय नामा ओमफ्राय नों जा साहा लोंखांनानै ओंखाम ओंख्रि संसिगोन ओमफ्राय ओंखाम ओंख्रि संनानै जानोसै ओमफ्राय बेबायदिनो जानानै आरो बेरायबावनोसै एसे दिनै सनिबार ना बेंकआवबो थांनांगौ आङो दा दसे बेंकआव थांनोसै ओमफ्राय बेंकआवनो फैनानै ओंखाम जानोसै बावदोंसां दिनै बाजार नामा सोरनिया बङाइआ क'क्राझारावसो रबिबाराव बाजार जायो बाजार सुनिबाराव बन्द' ओमफ्राय दखानफोरा बन्द' थाजोबो आरोखि रबिबारावहाय ओमफ्राय मलफोरा खुला थायो आरो शपिं मलफ्राहाय ओमफ्राय बे फिसा फिसौ दखानफ्रा गासैबो बन्द' थाजोबो आरो गेलामाल टाउननिया आरो ओमफ्राय नैबे ओरैनो सिं दखाना थाजोबो ओमफ्राय दा लोगोफोर होनबा जोङो ओंखाम ओंख्रि संनायनि स्टार्ट खालामनोसै थाब जायो नालाय फुङाव खेबसे जायो आरो बेलासियाव खेबसे जायो नालाय दा बेनिखायनो संनायखौहाय थाब संथारनांगौ आरो जोंना दा साहा लोंखांबाय साहा लोंखांनानै ओंखाम जाननोसै होमबा दोनथ'नोसै बिदिब्ला आरो लोगो मोनबावगोन नोंथांमोनखौहाय दोनथ'नोसै बिदिब्ला ना बाय होनहरदो बाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन